गारि लाङो नामा? ओइ दिजों लाङा फाला, ओइ गब्रायगोन फाला आया गब्रायगोन गब्रायगोन ओइ फुरा जाग्रा आइटेमसा नाय जोङो जासिजोबनोसै बेयाव चिकेन पक'रा दङ आरो चाउमिन दङ आरो फ्राइड राइस दङ ड्रिंक्स दङ आमुल कुल दङ पावार बेंक दङ डिटल साबुन दङ ओमफ्राय बे माथाव मिथिया नायाखै आं ओमफ्राय बैयाव आंनि बट स्पिकार दङ लेस दङ स्कुटि दङ साबि दङ GoPro दङ एडिडास दङ बै मा जुथा आं मिथिला नाम खोनायासै ओमफ्राय हेलौ एभ्रिवान जों दिनै एसे ब्लग खालामनो नागिरदों बेयाव जाबाय बिग्राय जाहाज दङ सरलपारा स्ट्रेट है पाटका उस तरफ खाड़ीका उस तरफ है तो अभी अभी इंटर करने वाला है अभी सब स्ट्रेट जाएगा हाँ चलो वी आर एंटरिंग द मेन गेट तो पे हम लोग कुछ खरीदने वाला है कोल्ड ड्रिंक्स लेगा भाई कोल्ड ड्रिंक्स ले लेते हैं ना हाँ गर्मी भी है इसे 5 बोतल पानी ले लिया 10 रुपये का हाँ भाई हाँ चलो अभी यहाँ से लगभग कितना दूर होगा अभी किलोमीटर 50 होगा शायद भाई ऐसा रोड होने से कब पहुँचेगा हम लोग हाँ भाई ये भी सेकंड गेट है क्या हाँ सेकंड नुवाने भी ले ले यहाँ पे हम लोग अभी गोल्डन लंगूर देखा है बहुत दिन के बाद आसपास आप लोगों को दिखाई देगा देखो अभी ये कहाँ गया भाई वो घुस गया जंगल में लेट्स गो ब्रो यहाँ पे क्या साउंड था भाई लामाया कट्र काट्रा होनजोब्बाय गारियानो मा खालामनो नाथाय अब्लाबो बै लामा खस्थ'खौ बारनानै मोनसे गोजोननाय दङ जों दा बे गोजोननायखौनो होसो थांगासिनो फुरा पिसफुल आरोना गुसु जोङो हाप्पा होनगोन बे हाप्पा दुगैगोन फुरा जब्ब' दुगैगोन नै गारि फैदों नै बेखायनो सरलपारा थांथारसै मा खालामनो ओंखाम उखैबाय बेसेबांबा गोलाव लामा स्ट्रागल खालामनानै फैनांबाय जोङो बाखुदावनाया ओरै जाला सिनस्रि साजोब्बाय ओजोंहाय थांबाय दैयाव ज' बारसोमहैखागोन जोङो फुरा मानिया फुरा जब्ब' बारसोमहैगोन नोंथांमोना नायबानो जाबाय ओमफ्राय बेजों लोगोसे आंनि डिसक्रिपसनावबो मा थायो मा थाया बेखौ चेक खालामनानै होबानो जाबाय एमाजननि लिंक थायो ओरै मा थायो फुरा चेक खालामजोब गोसो बादि गाव फोरलाजोबना हो सरलपारानि लामा मोजां मोनबाय after so many struggles नामा so many days so good enjoy there let's enjoy गाड़ी घुमा रहा है भाई ट्रैफिक चल रहा है वहाँ पे जंगल में भी ट्रैफिक This is 3.0 vlogging style. Yeah. सरलपारानि मेन जायगाखौ जों मोनथारसिगोन आरोना मोनसिगोन बे बाय माखासे दखान ओमफ्राय भिउआ फुरा ओइचडि जानानै दंखायो नै बे जाबाय मन्दिर ओमफ्राय फुरा गय बागानानो गय बागान Oh shit. कैसा लगा मेरा मजाक? ओमफ्राय जोङो मोनबाय फुरा एक्साइटेड आरोना जायगाया दा एसे गोरान जानानै दं अब्लाबो फुल एक्साइटेड फाइनालि जोङो मोनफैबाय जायगायाव ओमफ्राय फैसा 100 थाखा होनांबाय एन्ट्रि फी जेबो नङा लाथोंसै
बिसिनि साफानि क्लिनलिनेसफोरनि थाखायबो जानो हागौ ओमफ्राय नै जोंना बिग्राया सासिदों स्कुटिखौ जिरायनो बाबाय माने खिथु साबाय आरो ना खिथु सानायनि थाखाय जोङो जिरायनो बाबाय ओमफ्राय आंखौथ' माबायदि नुदोंथाय जेबो मिथिया गोसोम सोम सुना जोबदों नै वाइड एंगल जाहैबाय नालाय केमेराया ओंखायनो जा गोजान नुहुरो खाथिबाबो ओइ बुन्दु मा ओंख्रि ओइ खारबायसो बुन्दु हामालै बे जाबाय सरलपारानि फुल भिउ 4K आव फुरा नायदो सिनेमाटिक ना सिनेमाटिक sorry for my bad pronunciation fura this is the view of Saralpara you can come and enjoy here Bigrai is so exciting now बिथाङा जेबो मा होनोमोनलाय नेनो हाला फुरा एन्जय खालामगासिनो कैसा लगा man after many days we came here जहाँ पे मतलब पहले हम लोग स्कूल मेट के साथ आया था क्लासमेट के साथ आया था कॉलेज मेट के साथ आया था सॉरी भाई भूल जाता है ना भाई कॉलेज मेट के साथ आया था अभी मतलब इतना दिन के बाद ना अभी पानी थोड़ा कम है पूरा जाग्रा आइटेम्स नाय जोङो जासिजोबनोसै बेयाव चिकेन पक'रा दङ आरो चाउमिन दङ आरो फ्राइड राइस दङ ड्रिंक्स दङ आमुल कुल दङ पावार बेंक दङ डिटल साबुन दङ ओमफ्राय बे माथाव मिथिया नायाखै आं ओमफ्राय बैयाव आंनि बट स्पिकार दङ लेस दङ स्कुटि दङ साबि दङ GoPro दङ एडिडास दङ बै मा जुथा आं मिथिला नामखौ नायासै ओमफ्राय मा जुथा आं नामखौ नुवासै जायखिया जोङो जानोसै ओमफ्राय आंखौ खेबग्रा गैला रावबो बेनि थाखायनो खेबनो मोनासै सरि फर द्याट फुरा एक्साइटेड अभार एक्साइटेड गारिखौनो खोख्लैसैमोन फाग्ला बे बिदिजों जायो नामा हनै फाग्ला ओइ गबगोन नाय जोंना जानायनि आइटेम्सआ रायजोफोर जोङो पुरा जासिजोबसिगोन ओमफ्राय बे गरमजोंनो दुगैला जोब्बाय भिडिअ नायनानै लुगैदो ओमफ्राय जाहैदो दखानाव लगायला जोब्बाय सामस लाबाखैना जोङो आं ओंखाम उखैबायना माने जासिदो फुङाव जेबो जायाखै आं नोंथ' ओंखाम जाबावदों आं ओंखाम जाबावदों You don't like the lights, but it's camera time. Said take the picture, but you rolled your eyes. Now I'm mortified and still terrorized. Push me behind to get me from my better side. I wanna push you back, but that's all you want. Wanna rub me up, I'm holding back, trying to get me framed. जोंहा दुगैखांबाय लोगोफोर जोङो दायो एसे बेरायदों सरलपारानि भिउआव स' जोंहा बिग्राया रिल्स बानायगासिनो नोंथांमोना नायनो हागोन he is making reels I am making vlogs ओमफ्राय आंना डायलगा बिदिनोसै माथो होनबावनो इंलिस रोङा नालाय फिसा फिसौ एसे एनै रोंलाबायनानै होयो आरोना माथो जानाय लेट्स ट्राइ होननाया दं नालाय ओमफ्राय जों बिग्राजों फुरा कुल बेरायदों ओइ गारि साबि लादों ना नङाबा सोर लादों नङाबा थांनो गोमागोन ओमफ्राय आंना खानाया फुरा माबा जाबाय साप्रिनि बानि आंनालाय माबायदि जादों ओमफ्राय बिग्रायनानै फुरा हेन्डसाम बेना हेन्डसाम नै हेन्डसाम जेन्टेलमेन ओमफ्राय आङो मेन्टेलमेन ओमफ्राय जोङो फुरा सरलपारानि भिउ नै नायनोबा ओरैबो नाय ओरै नाय डाइरेक्ट नै फुरा समायना रमायना सरलपारानि बायग्रायाव नोंथांमोना बेरायफैनो हागोन गोसो बायदि आंना डायलगा बिदिनोसै मा सानो नोंसोर सानदो नाथाय बेयाव जिरायनानै You don't like the lights, but it's camera time. Said take the picture, but you rolled your eyes. Now I'm mortified and still terrorized.
push me behind to get me from my better side. I wanna push you back, but that's all you want. Wanna rub me up, I'm holding back, trying to get me framed, throw me in cuffs. Said I attacked you, that's just a false truth. No need to argue, and yeah, I've had. Hello, Rutherford. Amray Bigrai dहाय भिडिअ खालामफुनायावनो मा खालामदों माबाखौनो अन खालामाखै ओमफ्राय बिदिजों बोरै जानांगौ जाखो बिसो Kenak स्टाइल वाव उये ओमफ्राय लोगोफोर गोसो गैयाबाबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो ओमफ्राय चेनेलाव हाबनानै बे लिंक डिसक्रिपशनावबो बक्सआव डिसक्रिपशन बक्सआव आंना अनेक बुस्थुफोर थायो बे बुस्थुफोरखौ चेक खालामहै ओमफ्राय एमाजनाव माबाफोर बायनो गोसो दंबा आंनि लिंकजों बायनानै लाहै जाहाथे नोंथांमोना डिसकाउन्ट मोनो Taking shots at the enemy, I'm gonna make it to the top, leave a legacy. If I got something to say, you better let me speak. Turn it up a new degree, bitch, you ain't seen anything. I pop off with the new rock, electronic, blow the sonic roof up. I'm too honest when I take a few shots. They're too toxic, need to take a new song. And you cannot save me, cause I don't need saving. It's everything I've been chasing, all here for the taking. Gila-gilainya Bigrai na sudah dia bro, pagla. Bibancing saya nama pagla. Original sonku, Rutherford. Amre yang kunoi. Dialoga bidiso दा आङो एन्टारटेन खालामनो सानो नाथाय रोङा मा खालामनो Sorry guys दिनैनि ब्लगखौ बिराद गोलाव खालामनो होनना खालामखाबाय ओमफ्राय जोङो थांसिगोन दै लोंसै 30 मिनिट लेरामोन बिथांमोना नुफिनदोंसै केलाब के जाहैदों सोर बिबा फाग्ला नोंसो लिरदों नामा नों लिरदों नामा बिसास मोनलाय लादों आं बिदिखौ लिराना S plus J सोर बिलाय S plus J आङो नागिरबावनो बयबो प्लास माइनास दंबावो नामा मा दै गांबाय ओमफ्राय आं फैसा खालामसै बेयावनो फैसा खालामो हांगौ बिदि बिराद गोलाव बानायबाय आं दिनै ब्लेकखौ This is the dalang of गारि लाङो नामा ओइ दिजों ला फाला ओइ गुरै गरायगोन फाला आया गरायगोन